जेब्ला आङो नोंनि न'आव फिसा सानैखौ लानानै आङो खस्थ' मावनानै जानानै दंमोन बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन हा दाथ' आङो नोंनि न'निफ्राय नोंनि दोखो दोखो खालामनानै जानाय हरथ्रोब सानथ्रोब जौ लोंनानै फैनानै फिसाफोरनि मेगनावनो नायजोर नायजोर आंखौ सखिनिफ्राय जोख्लायनाय नायजोर नायजोर बुद्रुनाय खानाय मेराय मेराय बुनाय मेगन गन्थं गासिबो सौख्रुजोबनाय आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों दिनै लरेन्स इस्लारिया आलौ खांदों औ नों 5 बोसोर एमएलए जाबाय नों आंनो थाइसेबो फैसा हराखै konjitaya दासिमबो देहा फाननानै जायो नंगौ देहा फाननानै 7-8 लाख थाखा जमायबाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा आं कमेन्टनि गेजेरजों नुदों आरो मानसिफोरनि भिडिअ रिल्स बानायनायनि गेजेरजों नुदों नंगौ लोगोफोर नैबे आपडेटआ मोननै जागोन मोनसेया जाहैबाय जोंहा पलिटिक्सनि राजनितिनि जागोन प्रेक्टिकेला लागावना होबाय प्रमद बिथांनि सायाव बा बिथाङा बिपिएफ हानजानि मावफुंनाय नागिरनाय दा बिपिएफ हानजायाव जयनिं जाफैनाय प्रेक्टिकेलखौथ' गासिबो सिनायखायो मुंदांखा कमेडियान एक्टर होनजागोन बिथांखौ दा बिथाङा हाग्रामा महिलारिजों जयनिं जाफैनानै प्रमद बिथांमोननि सायाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन दे नैबे भिडिअआ मोननै आपडेट आरो konjitaya गथ' सानै दंखायो मोनथिखायो आङो बेखौनो गाज्रि मोनदों माने गोबां मानसिफोरा बेखौ गाज्रि बुंदों आरोना नों गथ' थानानै दिनै गावनि हौवाजों मानो मिलायफैनो हायाखै बा गावनि हौवाखौ गारनानै गावनि गथ' गथायखौ गारनानै दिनै नों मानो दाबसे जायगायाव आरो हौवाया मानो दाबसे जायगायाव नंगौ बेफोरबायदि गोबां बाथ्राया ओंखारखागोन नोंसोर सानैजों हौवा हिन्जाव सानैजों मिलायनानै जाब्लासो बा प्रब्लेमा नोंसोर सानैनि गेजेरजों सल्भ जागोन रायजो राजाफोरालाय मा मानसिफोरालाय मा नोंखौ गाहामबो बुंगोन गाज्रिबो बुंगोन नों माबा मोनसे दाय मावोबा नोंखौ गाज्रि बुंगोन नों मोजां मावोब्लाबो सानसे नङा सानसे दाय मावगोन बा दाय बुंगोन दा बेनिखायनो मानसिनि खोथाखौ जेबो खोनासंनाङा निजा जि खामानि मावदों बेखौ मावलांबाय था जेरै konjita सिस्टार नोंबो मावलांबाय था नाथाय नोङो हौवाजों गोरोबना थायोब्ला मोजां मोनसिगौमोन नोङो गथ' सानै दोङो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुङो नङाबा नोंखौ गाज्रि बुंबाय थागोन आरोना नोंखौल' नङा हौवा हिन्जाव सानैखौ गाज्रि बुंगोन नोंसोरो जेब्लासिम बेफोरबायदि जाबाय थागोन हौवा हिन्जाव सानैबो नोंखौ गाज्रि बुंगोन बार बारबाय थादो दे लोगोफोर फैसा बोरैबा खोनादों बिराद बार बारदो दा बैसागो बोथोरनि मेसें बोथोरनि बार बारखागोन नंगौना नङा लोगोफोर भिडिअखौ नायग्रोना ला नोंथांमोना लोगोफोर जोंहा सिस्टार konjitaya मा बाथ्रा बुंखो जोबोद दुखुजों गाबै गाबै बाथ्रा बुंबाय माने बिनि हौवायानो बेखौ जावलांबाय थायो नंगौना नङा लोगोफोर konjitaya देहा फानो माबा फानो ओरैनो बोरै फैसा मोनो गावनि हौवायानो बुङो आरोना खुद गावनि हौवायानो बुङो बेलेगा बुंबावलायासो दा जों नायग्रोना लानोसै गोरोन्थिया सोरनि आंबो बेखौ बुंनो थांला आरो जोङो लास्टाव नायगोन प्रेक्टिकेल ब्रादारनिखौ नायगोन प्रेक्टिकेलखौथ' मिथिखायो गासिबो दा सोरबा सोरबाथ' ओरैबायदि हेडबो कमेन्ट खालामनो हमबाय प्रेक्टिकेलखौ नों सासे कमेडियान एक्टर जाना पलिटिक्सआव समाया माबा समाया दा बै प्रेक्टिकेल ब्रादाराबो मा बाथ्रा बुंखो जोङो बे निउसखौ जोबजासे नायग्रोना लानो दे सब गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरदो लोगोफोर गोबावजों दिनै भिडिअ लाना फैदों आं टाइम मोनाखैमोन शिलंनिफ्राय 10 दिन जाबाय आं शिलंआव थानाया दिनैसो मैयासो न'आव फैदों दे लोगोफोर बेनिखायनो टाइम मोनाखिसै आं भिडिअखौ दे नायग्रोना ला दिनै लरेन्स इस्लारिया आलौ खांदों औ नों 5 बोसोर एमएलए जाबाय नों आंनो थाइसेबो फैसा हराखै नोंनिफ्राय आङो मोनसेबो स्किम मोनाखै सेन ग्रेभेल लामानि 10-12 लाखनि सेन ग्रेभेलनि लामानि स्किमबो आङो मोनाखै बयखौबो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे समाव आङो गोख्रों फिनजाथाय होनो साखाफारा जादों बेनो जाबाय सेथियावनो लरेन्स इस्लारि सार 3 नाम्बार क'क्राझार कनस्टिटिउएन्सिनि इउपिपिएलनि केन्डिडेटखौ आरो नैथियाव क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि सेक्रेटारि जनक उजिर आदाखौ आरो 3 नाम्बाराव जाहैबाय बिथांमोना सेन्ट्रेल इउपिपिएल आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएल लरेन्स इस्लारि सारमोना आंखौहाय क'क्राझार पुलिस स्टेसनाव मोनसे केस कमप्लेन होदों बिनि बिसयै आङो मोनथामनि बिसयै आङो गोख्रों फिनजाथाय होनो साखाफारा जादों बे समाव दा सेथियावनो जाहैबाय लरेन्स इस्लारि सारा आंखौहाय ओरैबायदि बुंदों बेखौ आंसो मानसि बानायदों होननानै बियो क्रेडिट लादों आरोखि दाखालि 1 थारिखनि गावनि इउपिपिएलनि केम्पेइनाव दा लरेन्स इस्लारि सारखौ आङो गोख्रोङै फिनजाथाय होयो दिनैनि बे फुंबिलि समाव माब्ला नोङो आंखौ मानसि खालामखो 2012-13आव नोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नों आंनो खय थाखा फैसा हरफेरा
माब्ला नोङो आंनो गस्ला लंपेन्ट बायनानै होफेरा माब्ला नोङो आंनि फरायनाय इडुकेसनाव एडमिसननि थाखाय फैसा होफेरा माब्ला नोङो आंनि प्रब्लेम समस्यायाव थाखाजों रांजों मदद होफेरा नोङो दिनै फिननाय हो हो आरो नोङो बुंदों 15 लाख नोंनाव दाबिदों होननानै मा फोरमान दं कल रेकर्डिं वाट्सएप मेसेज हो माबा मोनसे प्रुफ फोरमान दङब्ला नोङो ससियेल मिडियायाव फेसबुकआव इउटुबाव रायजोनि सिगाङाव बुं आं बेखौ खावलायहरो दिनै नोङो आंनि गासै जिबनाव जे केरियार दानायाव आंनि सोलोंनाय टेलेन्ट बानायनायाव जे खस्थ' खालामनानै आङो नैबे लेभेलाव दिनै फैदों मा रोखोमै आं फैदों आंसो मिथिगौ दिनै आंनि गासैबो फरायनाय लिरनाय खस्थ' खालामनाय टेलेन्ट बानायनायखौ नोङो गाव दिनैहाय नोङो क्रेडिट लादों रायजोनि सिगाङाव नोङो बुंदों नोंनि केम्पेइनाव ओइदिनखालि प्रमद बर' साराबो फैलायदों नोंथांनि केम्पेइनाव लरेन्स इस्लारि सार नोङो आंखौ मा मदद होफेरदों नोङो बेखौ बुं नों जेब्लानाखि डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नों आंखौ सेरजा दामनो गान खननो लेंहरदों बियो सैथो नाथाय नों आंखौ सेरजा दामनो फोरोङाखै नों आंखौ गान खननो फोरोङाखै नों आंखौ लेखा फरायनायाव हेफाजाब होआखै आं नोंनि आथोनाबो फैसा जायाखै दिनै आङो गोख्रों फिनजाथाय होदों आरो सेकेन्डलि जनक उजिर आदा नोंथाङा बै समाव सेक्रेटारिमोन एबसुनि डिस्ट्रिक्टनि दिनै नोङो जेनेरेल सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि नों आंखौ मा बुंदों लरेन्स इस्लारि सारासो प्रेक्टिकेल बसुमतारी बायदि मानसिखौ बै श्रीरामपुर साइडनि गसाइगाव साइडनिफ्राय खननानै लाबोनानै मानसि बानायदों होनदों माब्ला बानाया बेखौसो नांगौ आंनो दिनैनि बे थारिखआव लरेन्स इस्लारि सारनिफ्राय आं मा मोनदों आंहा मोनसे स्पेशेल टेलेन्ट दं आं एसे एनै गान खनलाबायो बै समाव सेरजा दामो बै समनिफ्राय आं कलेज फरायबानो हाइ स्कुल फरायबानो आङो गान खनो बा एफा एनै खनो आं एथ' गोरोंबो नङा आंनि टेलेन्टखौ नुनानैसो नोंसोरो लाबोदों नोंसोरो आंनि टेलेन्टखौ बानायाखै you are not making my talent you show my talent and you brought to use me in your work ha नोंसोरो आंनि टेलेन्टखौ नुनानैसो आंखौ लाबोदों नोंसोरो आंनि टेलेन्टखौ बानायाखै आंनि टेलेन्ट बानायनायाव नोंथांमोनहा मोनसेबो बिहोमा गैया बेखौ आं दिनै बे फुंबिलि समाव इनफ्लुयेन्स होदों मा होनदों आंखौ बै समाव आसुगुराबो मैला गोजामोन बै समाव 2012-13आव गस्ला गिन्जिबो गैयामोन होनदों न' नेभार आंनि गामियाव थांनानै सोंहै आंनि गामिया गसाइगाव मागथाइगाव आङो 2009निफ्रायनो बिजनेस गेलेनाय मानसि बिजनेस आंहा मोनसे थांखि मथ' दं सिम्पोल लिभिं एन्ड हाइ थिंकिं आङो सायाव मा गानो मा जोमो मा बुङो बेजों खोथा गैया नाथाय आङो आंनि इनार पावारखौ दिनैसिमबो मानसिफोरनो देखायजोबाखै आं देखायलांगोन आं मा रोंगौ मा रोङा आं बेखौ मिथिया नाथाय आङो आंनि खामानियाव आङो बेस्थ' थायो अराय सम दिनै गस्ला गिन्जिबो गैयामोन सेन्देलाबो गुना सुथेलायनायसोमोन होननाय बुस्थुआ रावा टटालि फेक बे सैथो नङा आदा जनक उजिर नों गावखौनो मोजाङै बिजिर आं बेखौ दिनै बुंगोन नोंथांमोना दिनै आंखौ बिपिएफनि सापर्टार जानाय नुनायखाय बिपिएफनि जानानै आं गोबां बाथ्रा बुंबोबाय बे 2 मासाव दिपेन बर'खौ आं बुंबाय प्रमद बर' सारखौ बुंबाय दिनै आङो शिउलि महिलारि मेडामखौ सापर्ट होनो आङो क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार कनस्टिटुवेन्सियाव आं खामानि मावगासिनो दङ मिडियायाव ससियेल मिडियायाव बुंगासिनो दङ मेडाम शिउलि महिलारिनि केम्पेइनाव आङो गान खनदों डायलग होदों स्पिच होदों हा दिनै लरेन्स इस्लारिया आलौ खांदों औ नों 5 बोसोर एमएलए जाबाय नों आंनो थाइसेबो फैसा हराखै नोंनिफ्राय आङो मोनसेबो स्किम मोनाखै सेन ग्रेभेल लामानि 10-12 लाखनि सेन ग्रेभेलनि लामानि स्किमबो आङो मोनाखै नोङो आंनो थाइसेबो फैसा हराखै औ नों बुंदों आंखौ मानसि खालामदों मा फोरमान दं बेनिफ्राय देरसिन फोरमान मा दं नों जेब्ला डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नोंहा जेबो गैयामोन नोङो सेन्ट्र गंसे बोराय एबसुनि बे बागानसालियाव थानानै नोङो बे सेन्ट्र बोराय रायखौल' सालायोमोन नोंहा थाखा फैसानि जेबो बिदि गोहो गैयामोन औ आं नोंनिफ्राय जेबो मोनाखै दिनै नोङो लरेन्स इस्लारि सार आंखौ मानसि बानायदों बै गामि गोथौनिफ्राय लाबोनानै आंखौ मानसि बानायदों होननाया बे बिराद लाजिथाव बिराद डिसग्रेसफुल एखेबारे बे आंखौ माने गावनि जानानै खारनाय गावनिफ्राय फैसा जानानै खारनाय गिदिर गिदिर स्किम लानानै माहाजोन जानानै खारनाय बिदि साइज नोङो बुंदों
Lawrence Islari sir, you are going to lose in this election. एखेबारे नोङो जेननो थांगासिनो दङ एखेबारे नोङो ओरैबायदि गाज्रि रोखोमै जेनसिगोन लरेन्स इस्लारि सार नोङो बेखौ गोसोआव लादो बे क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार समस्तियाव मेडाम शिवली महिलारिया गोबां बिपुल भट लानानै देरहाखाबाय नोङो दोखो दोखो जेनसिगोन दिनै नोंसोरो लाजिखोना लाजिदिया आंखौ बेयाव केस होलायनो कमप्लेन होलायनो क'क्राझार पुलिस थानायाव औ DSP खौ फन हरहोबाय थायो असि दारगाखौ फन हरहोबाय थायो आउटपस्ट आंनि साबखाथा मागथाइगाव आंनि गामिनि खाथि आउटपस्टनि साब इन्सपेक्टरखौ फन हरहोबाय थायो सामफ्रामबो मैयाबो हरदों मानो आंखौ सिगिनानै आंनि खुगाखौ माथुनो सानदों आंखौ गिनानै नोंसिनि UPPL आव आखाइ थिखोनानै जइन जाफिनगोन सानदों नामा इसिबां जाम्बा गिख' मानसि नङा आं थैनायखौ साखिनो नागिरग्रा मानसिसो मा कमप्लेन होदों बिसि गिदिर कमप्लेन दा केम्पाइना गाबोनल'सै जेल जानांबाबो आं जेबो साना आं बुंदों जिबनाव 10 बार जेल जागोन देग्लाय नैबे जेब्ला आङो नोंनि न'आव फिसा सानैखौ लानानै आङो खस्थ' मावनानै जानानै दंमोन बै समनिफ्रायनो आङो हटेलाव हौवाफोरजोंहाय उन्दुनानै हौवाफोरनो सोलेर फाननानै जाग्राखामोन दाथ' आङो नोंनि न'निफ्राय नोंनि दोखो दोखो खालामनानै जानाय हरथ्रोब सानथ्रोब जौ लोंनानै फैनानै फिसाफोरनि मेगनावनो नायजोर नायजोर आंखौ सखिनिफ्राय जोख्लायनाय नायजोर नायजोर बुद्रुनाय खानाय मेराय मेराय बुनाय मेगन गन्थं गासिबो सौख्रुजोबनाय आङो सहायनो हायैनि थाखाय आं दिनै नोंनि न'निफ्राय ओंखारबोदों आंहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ हिसाबै आङो दिनैहाय मुलि फानो आं गिदिङो आं सानसेबो आं न'आव रेस्ट गैया आंनि बिखानि थैखौ आं दै खालामनानै आं मुलि फानथिंबायो दाथ' नोंनि नोजोराव आं दुनियानि फानग्रा हौवाफोरजों उन्दुग्रा नोंनि नोजोराव फाननानै जानायनि अनगा जेबो गैया जिखुनु नोंनि साननायानो आंनि फारसे मोनसेबो सिगांनिफ्रायनो बिसि होननानै मोजाङानो गैखायाबा नों मा साननो आंनि थाखायलाय नों आं मोजां मावबाबो नोंनि थाखाय गासिबो गाज्रियानो जाखाजोबगोन मिथिबाय नों दिनैहाय आं नोंनिफ्राय ओंखारबोबाय आं फिसाय थासेयावबो आंनि आं बिखानि थैखौ दै खालामनानै जाखाबोदोंमोन आङो दिनैहाय आङो गथ' सासेखौ आं स्कुलाव सोदों आंनो थाखा फैसा नांगौ मास जोबबानो सोरांबानो गथ'नो जाहोनो लोंहोनो थाखा फैसा नांगौ नोंनि खर'आव मा दं दिनैहाय नोंनि न'खराव लन लानानै दं नों मालाबा हरफैदों दिनै आङो लननि थाखाय आं सैमा फाग्लि बायदि बेसेबां आङो खस्थ' खालामनानै मुलि फानथिं नोंनि गामियाव आं लनखौ सुख'हरो जेब्ला मास जोबो आंनाव फन फैयो आं हरो नोंनाव बिनि जेबो मिनिबानो गैया खालि नोंनाव बिसिखौ फाननाय बिसिखौ गाज्रि ससियेल मिडियायाव फाननाय नोंनाव बेल'सो आं नोंखौ बै समाव अननानै दोनदोंमोन मिथिबाय आं नोंनो फिसा सासे गारबोदों होननानै नोंखौ अननानै दोनदों आं जेबो खालामाखै नोंखौ आङो बै समावनो जेलाव सोनो हायोमोन मिथिबाय साला सैमा दिनैसिमबो बिसिखौ फाननायनि अनगा नोंनाव जेबो गैया बैसो जाया नङा जाबाय बोराया नङा बोरायबाय फिसा सानैनि बिफा जाबाय नोङो एसे बुजिनांगौ मिथिबाय आं नोंखौ सिगांनिफ्रायनो जेरावखि थाङा नोंनि बेबायदि फाग्ला सियान बुंनाय नों जेरावबो मानसिफोरजों बुजानो नागिरोमोन आं नोंखौ बासायबोयोमोन नाथाय दा जेब्ला आं नोंखौ लोगो मोनगोन ना लामायाव लोगो मोननानै नों आंखौ फंसे खोथा बुंनांगौबा आं नोंखौ दोखो दोखो बुहोगोन मिथिबाय नों आंखौ माब्लाबाबो आंनि मुं दाला आंखौ बिसि होननानैबो दालाखा मिथिबाय आं नोंखौ खराव मानि थाखाय जेबो खालामनाय जायाखै होनोबा आंनि फिसा आंनि थैनि फिसाया नोंजों सासे दंनायनि थाखायसो आङो नोंखौ जेबो खालामनाय जायाखै अननानै दोनथ'नाय जादों मिथिबाय साला सैमा गोसोआव लाखा नोङो